बिपिएफनि माखासे नंखाय बानसावनानै मानसिफोरखौ थगायनाय बै ओनसोलनि बर' बिमाफोर ओनसोलनि राजबंशी बिमाफोर मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि बिमाफोरनि खुगानि ओंखामखौ सेनानै अरुण'दयखौ सेनानै दानना होनायनि बेरेखायै दिनै गासैबो बिटिआरनि बिमा माहारिया सांग्रां जादों आरो खौसे जादों। बेफोर गासैबो फिननायखौ जोंनि रायजो राजाफ्रा नैबे 9 एप्रिल खालि जानो गोनां एसेम्बलि बिसायख'थि बे बिसायख'थियाव फिथाइखौ होनो थांगासिनो दङ आरो बिनि साजाखौ हाग्रामानो होनो थांगासिनो दङ। चिरां बियाबाव दासिम जोंनि 43टा जा प्राइमारि दङ आरो 287टा बुथ कमिटि दङ। गासै जोंनियावहाय 1365टा पारा दङ, थामहिनबा सुब्बा दङ। बेफोर गासै सुब्बायाव जोङो मिटिं खालामजोब्बाय। दा जोंना थार्ड फेज जागासिनो दङ। बे थार्ड फेजखौ आं नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों बुंना होनो नागिरला। दासिम जोंनियाव 1400निख्रुइबो बांसिन मिटिं जानानै थांबाय। एभ्रिथिं इज क्लियार। दा जोंना मोनसेल' खोथा माखासे मावबावनांगौ दङ। बे मावनांगौआ जादों रायजोफोरखौ जोङो बिपिएफनि माखासे नंखाय बानसावनानै मानसिफोरखौ थगायनाय बै ओनसोलनि बर' बिमाफोर ओनसोलनि राजबंशी बिमाफोर मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि बिमाफोरनि खुगानि ओंखामखौ सेनानै अरुण'दयखौ सेनानै दानना होनायनि बेरेखायै दिनै गासैबो बिटिआरनि बिमा माहारिया सांग्रां जादों आरो खौसे जादों। बेफोर गासैबो फिननायखौ जोंनि रायजो राजाफ्रा नैबे 9 एप्रिल खालि जानो गोनां एसेम्बलि बिसायख'थि बे बिसायख'थियाव फिथाइखौ होनो थांगासिनो दङ आरो बिनि साजाखौ हाग्रामानो होनो थांगासिनो दङ।